खुलुमबाय बड'लेण्ड बुब्लिनिसिम सनितपुर बासिनि जानानै आं बेखौनो बुंनो सानो दे मैया दाख्लैनि निउसाव माने नुनो मोनदों अमर सिंह ब्रह्म बिथाङा BTR Accordनि माने जिथु एकर्डनि लेखा बेखौ गावबादि साब्रैसो लोगो मोनोबा बे एकर्डखौ सावनानै गारनो हागोन होननानै बुंनाय बाथ्राखौ नुनानै जों निउसाव नुनानै जोबोद दुखु मोनदों। बेनिखायनो नैबे बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों जों सनितपुरनि गामियारि ओनसोलनि मानसिफोरा ज' जानानै बे निउसनि बेरेखायै एबा हेंथायै जों बेखौ खावलायहरनो नागिरदों जाहाथे BTR Accordआ दिनै फैयै फैयै दिनै 44टा गामि सोसननायनि लिस्टआव फैबाय। बिनि गेजेराव जोंहा सनितपुर गहपुर आरो बिश्वनाथ बेखिनि गामियाव 44टा गामिया हाबसननायनि लिस्ट ओंखारदों। बेखौ नुनानै जों जोबोद गोजोननाय मोन्दोंमोन। नाथाय मैया दाख्लैनि जिथुनाखि अमर सिंह ब्रह्मनि एकर्डनि जिथु माने बिलाइखौ सावनो नागिरनायाव जों आरो फिन गोसोआव दुखु मोनफिननाय मोन्दों। जाहाथे इयुनाव नंगौ बाथ्रायाथ' जायखिजाया खामानियाव पलिटिकेल राजनितिकनि खामानिफोरा बुंनाय बायदि गासिबो जाजोबा एसे गोबावबो जायो। बिनि गेजेराव लिरनाय बायदि गासिबो जाजोबाखै बेखौ जोंबो मिथियो दिनैसिम जाफुङाखै। थेवब्लाबो 44टा गामियाव जोंनि मुं गैयै गामि लिस्टफोरा जोंनि डिस्ट्रिक्टआ हाबनायाव जोंहा एसे गोजोननाय फैदोंमोन। मानोना जिखिनि हाबदों बेखिनिया जोंनि बर'फोरनि थाखाय दानिल' नङा इयुनाव लागै जारिमिनाव लिरजानानै थासिगोन। जों रायजो मोनजाफुङाबो जानो हानाय सनितपुरनि गेजेराव BTRनि एरियायाव थेवब्लाबो जोंनि बे जारिमिनाव जोंनाव गोगोमै बियो थांनानै थासिगोन सनानि हांखोजों लिरजासिगोन। माने सानसे समाव सरकारनि आमोलाव माने BTRनि एकर्डजों सनितपुरखौ 44टा गामि सोसननो हादों होननानै मोनसे रेकर्डआ जोंहा फैनानै थागोन। हयथ' जों अधिकारखौ मोनाबो जानो हानाय जोंनि दिनहालागै होमबाबो जोंनि जारिमिनाव बियो लिरजाना थागोन। बेखौ जों जोबोद गोजोननाय मोन्दों। बे 44टानि गेजेर गामि गैया नाथाय उननि लिस्टआव फैगौ जानुवारि दाननि भितराव लिस्टआ ओंखारगोन होनना बुंदों। जों नेनानै दङ जाहाथे जोंनि लिस्टफोराबो लासैनो ओंखारगोन होननानै जों आसा खालामो। आरो BTRआव जिखिनि माने दैदेनगिरि बिथांमोन दं जोंहा बर' सार दं आरो जों गबिन्द सारमोन दङ बिथांमोना जाहाथे जोंनि सनितपुर डिस्ट्रिक्टखौ BTRआव सोसननायखौ माने एसे मोजाङैनो नायबिजिरनानै जोंनि सनितपुर डिस्ट्रिक्टआव जोंनि बे एरियायाव आपनार माबानिफ्राय गाब्रुनिफ्राय ओरैहाय जोंहा माबासिम सारदुवारसिम माने नैबे भरलि दैमा बे सिमा बे भरलि दैमासिम जोंहा बर'फ्रानो बांसिन दङ। बिनि गेजेराव माखासे हारसा गामि दङ एसे एनै होमब्लाबो बर'आनो बांसिन आरो बिनि गेजेराव माखासे खख्रि लाग्राबो दं एसे एनै आरो बेदर गोसोमफोरबो दङ। आरो बे सानसे समाव BTRआ माने आरोबाव जिबादि गोगोम जानानै दङ बेनिख्रुइ बांसिन गोगोम जागोन होननानै जों सानो। BTR Accordखौ सावनो नागिरनायनि बाथ्रायानो जादों बे बाथ्रायानो जाहैबाय अमर सिंह ब्रह्म बिथाङा माने गावबादि साब्रैसो लिडार थायोमोनब्ला गाबोन समफोरनो बे एकर्डखौ सावनो हागोन होनना बुंदों। नाथाय बे सावनायनि बेलायाव जों जोबोद दुखु मोननाय मोन्दों। जाहाथे बिथाङा बुजिना मोन्दों जानो हागौ हयथ' खै बोसोरसोनि उनावनो आरो बर' हारिया जोबस्रांनायनि लामानि बाथ्राखौ बुंदों बिथाङा। बे बाथ्राखौ जोङो जोबस्राङा बेखौ जोंथ' बुंस'नो हालिया दा। नाथाय जोंनि थाखाय सनितपुर डिस्ट्रिक्टआ जुदि BTRआव हाबनानै बर' हारिनि गामि रायजोआ देरोबा जोंनि थाखाय मोजां बयनिबो थाखाय मोजां आरो बर' हारियाबो गोख्रोङै रायजो जानो हागोन। अमर सिंह बिथाङा मा साननानै दिनै एकर्डनि बिलाइखौ सावनो नागिरदों जों बेखौसो बुंस'नो हायाखै। सेरफांगुरियाव बाजाज बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गाहाम खौरां। सेरफांगुरियाव थानाय पंका एन्टारप्राइज बाजाज शोरूमआ फैगौ 25 सेप्तेम्बरनिफ्राय 29 सेप्तेम्बरसिम मेगा लन काम एक्सचेन्ज मेला खुंफुंगोन। बाइगिरि बिथांमोननो RC इन्सुरेन्स लाफानानै 10,999 रां बेसेनावनो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन आरो 500 रां होग्रोनानै गोसोबायदि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन। नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय पंका एन्टारप्राइज बाजाज शोरूमजों लोगोसे कसुगाव फेस्टिभ आउटलेट आरो सराइबिल फेस्टिभ आउटलेट ब्रान्च शोरूमावबो खुंफुंजानाय मेगा लन काम एक्सचेन्ज मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। पंका एन्टारप्राइज बाजाज शोरूमआ लोगोसे मोजां अफार लाफादेरदों। 5 लिटार पेट्रल फ्रि गंनि हेलमेट फ्रि केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 2,000 रां केशबेक हरफिननाय जागोन आरो मेगा लन काम एक्सचेन्ज मेलायाव बाइक बायगिरिफोरनो 1 बोसोरनि थाखाय 2 खेब फ्रि वाशिं होनाय जागोन।
आबुङै मिन्थिबावनो थाखाय 6003817191 9101547892 आरो 9101598021 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।